guys đây जोङो थाइजौ मोखै थाइजौ खाजि जोङो थाइजौ खाजि जानो नामायदों थाइजौ सुदों खिरखायाव लानानै सुगासिनो थाइजौ जानो नामायदों उननोसै दायो जोङो थाइजौखौ दंफाङाव हाननाय खिथिनो जायासै ओरैनो जागोन जों दायो थाइजौ जानायनि सिगां सा लोंग्रोसै बिसोरो ने निमकि सा लोंगासिनो लोंदों थाइजौआ थिगसे जानोसै सामसजों ग्लब ग्लब मन'गोन जों दायो बेखौ गल' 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 बनायनानै बेखौ दायो जोङो ग्लब ग्लब मन'गोन स्लोब स्लोब सिनि होलायनाय सामब्राम दाउखि खारै माइ होदो खारै माइ जाग्राफ्रा नै खारै होलायनो बिसोरनि थाइजौ खाजिया होनलायनाया फिसा फिसा खालायबाय जोङो जानोसै थिगसे गन्थं गोदोलायनाय बुंग्राय गोरलै ओंखारलायनाय दांसै संख्रिजों जायो जोङो सामब्राम दाउखि संख्रै फानलु सामब्राम दाउखि होनबा मिनिलायगोन न' बेलेगा रुसुन सामब्राम गुफुरखौ जोङो मा होनो सामब्राम दाउखि होनो माथो सामब्राम दाउखि होनो जोङो सिनि मिस्टि नांखौनो बारनि संख्रि माबा सिनि नांखौनो लाना हालदै होआ मोनामगोनदां हयहा दोहैनि जादों जानोसै थिगसे मोखामा एसे गुवार हादाला होननाय दा ओरैनांगोनदां इसोरनो ओइलै थास' बिलाइयानो इसां गुवार गुवार दं माथो बारनि इफोरखौ लाबो मानि माननो माना आनैयाबो जागोन फैजानानो वाव टेस्टी सुम्बु बोजोब्बाय सिगांथिंनिया खैबाय सानाय ग्रोबाय हादों जोङो खुदै मन'बाय हादोंना बिदि गौरिया आसोरि खुदै मन'बाय थादों जोंहा दा खिनाय जालायलायसिगोनसो होजायाखै जोङो थालिर बिलाइ नामायलों खुरैलायदों आया बिदियासो नै इसां मोजां जानाय नङा मोनथायाबो जागोन ना गथ'आ मोनथाय जोंनो थोनाय नंला मोनथाय आरो जोंनो थोनाय नंला गथ'फोरनो होला जों ओंखायनो जोङो बांगालानोलै नाम दिनफायबायब्रा मोनथाय माबा जागोन नै दा मा रानदों
माथो गोमा खोमफोरनो जाले थरा दिजिए अथरा हगाबाय होनलां नोंखो अके लेंहरदो सोर जायो ओइ आब' गोथाव आबे जानो ने गोथाव जादों न' जि गोथाव जों रोंखायो जोङो हाम्मा गोथाव जादों गैलायलायलानो फिथाइया खैथामोन 8थामोन फिथाइया जोंनो मोनजालायलानो लादेरबो इयो आदो लादेरबाय थादों अ नोस बैलाय बनायनो नांलालै सामस आखाइ होदों इ सरा आखाइ दोङासो आब'हालाय माथो नों जानो हागोन लोगो साखो ओइलाय ओहो अ नै फानलु गोनांसो गासैबो बुरियालाय बेखौनो बुरिनो होदो बुरिया आन्दायबाय राननानै गैलाय लांलालै जोंहा मोनजाला जागौमोन दानो थाइजौ जाबाय देन्जार दिनै गोथाव जानायानोसै बेयाव ओमफ्राय गैला माहानि दानो साहाबो जानायखौ नुबाय सासेयालाय उन्दुदों लांदो ओइ गुइस्राला जोंहा सानैदों दे इस्टिनिल'सो बाहायल'सो माबा खादोंबा जाग्रोबाय थाखानाय मोनजाबा बजाला जानायनायाव जोबखादों बिसोरहा भाग राननायाव गोग्लैयाखैबाबो बिनिफ्रायनो ओरै हानगौ जागौ गावसो जानायखौबा लायाखै भिडिअआव जों जानायखौसो लादोंबा जानायदों बिसोरो जानायनियाव हरसामा जानायगासिनो नुगासिनो आहा मबाइल गैया रे नङाबा खिथिबाय ने न' जाग्रोखा नों आखाइ सुनायना सासे न'लाय सुना सुवाखै हुवाखै जोबलायबाय होमबालाय माइ गोखा आयौ खिनाय जागोन लोङा दोनो मा गोखा जाखोना नायलाय आखाइ जानांला होमबालाय उदैया गावहैसिगोन जानाङा हाजार मेर गफायलायदोंमोन गरिया बिदि माबा सिसिनगोन जासो मोखाङाव गाराय जानायसो दां बिमाया खेख्लाबोनो नामार दै बिमाखौ मबाइलखौनो फाट्टा गारहरबा गारहरथावना दिनै बाजिनसो थाइगा हाजार गोथाव लानो न' पियार जासुलाफोरजों सानोलै नोंसोरो द'लाय सालामान जानाय होनखानाय आङो नुवाखै दुनियानि मैला जाजोब्बाय थांसै लांथिलांनांगोन नै लांथिलांफां पेटफोन हावगोन आं आखाइनालाय माब्लाय बुंग्रायसो नामास' उयो बुस्थु थाइजौनिया दसे था आयु बोरमायालाय खिनाय जायोब्रा लों आरो लों जायफ्रा खिनो हायाखै थाइजौ मोखै जानानै दैया लोंना होदो थाइजौआ जादो दैया थिगसे लोंना होदो आधा घन्टानि उनाव खास्रेलायनांसिगोन आंहा जायो बिसोरो मबाइलनि एम्फौगोन जाब्रा मेगजों बोबथाब जानाय गैला रोंखाजोब्बाय हनै बाय जाखांबाय खनसे र' बाय जाखांबाय होननानै खनसे र'नो 건정지 한 남아 되다. 뭐. 자, 여기 있어. 저 들어봐.